भारतनि हारिमायारि हारिमु दिन्थिफुंनाय जयपुर थियेटार फेस्टिवल जायरांगामाव बर'नि खेराइजों लोब्बा गोनां मंगली भावथिनाखौ दिन्थिफुंनो हादों। 7 साननि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि टंलायाव जानाय सेथि साननि गिबि हाबाफारियाव मंगलीखौ दिन्थिफुंनाय जायो। बे मंगली भावथिनाखौ आसामनि दाब दाब जायगायाव दिन्थिफुंनायनि उनाव भारतनि हादरारि आरो मुलुगनां जौसाङावबो जायगा आवग्रिनो हादों। मंगली भावथिनाया नायग्राफोरनि गोसो बोनो हादों, मुहि होनो हादों आरो नायग्राफोरनि अनसायनाय मोननो हादों। गोलाव 15 बोसोर गोग्लैसोनायनि उनाव फिन गोदानै मंगलीखौ हारिमायारि जौसाङाव जायगा होफिननो हाबाय होननानै नरजित नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। बे हारिमु दिन्थिफुंनाय जयपुर थियेटार फेस्टिवल जायरांगामा को-पार्टनार मिनिस्ट्री अफ कालचार गभर्नमेंट अफ इन्डियाजों खुंजानाय दापुन दा मेरर आसामनि दैदेननायाव उदालगुरि जिल्लानि टंलायाव खुंनाय जादों। मंगली भावथिनाखौ बिथोनगिरि महरै बिथोन होदों बिथां पवित्र राभाया। बे भावथिनाखौ दैदेनदों बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां नरजित नार्जारीया। बे मंगली भावथिनायाव बिहामजो मंगली एबा गुबै आखुखौ लादों सानस्रि बर'आ आरो नैथि गुबै आखु जाराफाग्ला आरो अजानि आखुखौ लादों बिथां नरजित नार्जारीया। 24 सेप्तेम्बर खालि बेखेवजेननाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिया। উপস্থিত আমার রাজস্থান, মেঘালয় আর অন্যান্য রাজ্যের পৰা অহা আমার অতিথিসকল বা পাৰ্টিচিপেণ্টছ আৰু অঞ্চলৰ বিশিষ্ট ব্যক্তিসকল আৰু আজি এইটো অনুষ্ঠান উপভোগ কৰিবলৈ অহা মোৰ শ্ৰদ্ধা ৰাইজ, মই প্ৰথমতে ধন্যবাদ জনাইছোঁ। বহুতে মোক বাৰে বাৰে মাতিলে আৰু মাতি মই আহি পালোঁ ইয়ালৈকে। গতিকে সদায় তেনেকুৱা ধৰণৰ প্ৰগ্ৰামবোৰ মোৰ অলপ মিছ হৈ থাকে, প্লেছ হয়। ইয়াতে ধুনীয়া ধুনীয়া প্ৰগ্ৰাম সদায় হৈ আহি আছে আৰু এইবাৰো হৈ আহিছে। গতিকে এইবাৰৰ উদ্যোগটাটো আমাৰ সদায় এটা হয় জয়পুৰৰ পৰা সেইটো ইয়াত কৰিছে আমাৰ মিনিষ্ট্ৰী অফ কালচাৰৰ সহযোগত। গতিকে সেয়া আমাৰ বাবে সৌভাগ্যৰ কথা যে আজি ৰাজস্থানৰ পৰা আমাৰ এই দাপনৰ এই স্থানটো বাছনি কৰিছে আৰু এইটো পবিত্ৰৰ কাৰণে সম্ভৱ হৈছে। তাৰ কাৰণে আমি ইয়াত আজি একগোট হয় থিয়েটাৰ আৰু যিটো থিয়েটাৰত এটা এটা ৰাজ্য আৰু সেই ৰাজ্যত বিশেষ বিশেষ জনগোষ্ঠীৰ যিটো আমাৰ সংস্কৃতি, এই সংস্কৃতিৰ দ্বাৰা মানে যিটো প্ৰযোজনা কৰা নাটক, ড্ৰামা, তো আমাৰ ইয়াত বিহামজী মংগলীটো আজি চাবই বুলি কৈছে। এতিয়া বিহামজী মংগলী ৰাজস্থানৰ পৰাও আহিছে, কিন্তু এইটো আমি ইয়াত দেখিবলৈ পাওঁ। खुलुमबाय, जों दा बेयाव टंला दापुन दा मेरराव दंफैयो। जोंहा मोनसे प्रग्राम जोबनानै थांबाय, बे जाबाय मंगली। बे 2008आवनो स्टार्ट जादोंमोन, ओमफ्राय गेजेराव बन्द जानानै नै दिनै बेसेबांबा बोसोर 13 बोसोरनि गेजेराव 13 बोसोर गेप जानानै नै दिनै जोङो बे मंगली नाटकखौ जुरिफिनबाय। आरो बे नेसनेल जायरांगाम बे नेसनेल ड्रामा फेस्टिभेलाव जों बेवहाय दंफैयो, जों खालामखांबायबो। आरो बेखौ पवित्र सार बिथांनि माबानायाव सुजुनायाव जादोंमोन। आरो जों बे मंगली नाटकजोंनो नेसनेल एरियायाव गोबां जायगायाव जों बेरायनो मोनबाय आरो प्रग्रामबो खालामबोनो मोनबाय, जेरावबो जोङो रेसपन्सखौ मोनबोदों, मोजां मोनजाबोदों बयजोंबो। आरो जों बे मंगली नाटकआ बियो इन्टारनेसनेल स्टेजबो गानो मोनबाय,
बेखायनो जों खोब गोजोननाय मोन्दों दिनै बे मंगलिया गोबां जायगायाव गिदिंनानै दिनै लास्ट आरो नैबेवहाय बेसेबांबा बोसोरनि उनावहाय बेवहाय जायगा मोननायखौ जों खोब गोजोननाय मोन्दों। जायगाया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो टंला बे दापुन दाबिरनि सिङाव मा होनो जाला जलायावहाय जादों। बिनि राइटाराथ' जोंहा भुपेन नार्जि आरो सोरबा जोङो बिथांमोननिफ्राय जोङो माखासे सारा कालेक्सन खालामनो बेखौ लानाय जादों आरो डाइरेक्सन जा पबित्र सार आफाया बिथाङानो सुजुदों डाइरेक्सन होदों बेनि आन्दारावनो जों गोबां जायगायाव बेफोरखौ खालामनो हादों। बे जयरंगमा दिनैहाय 24 बे 24निफ्राय जाजेननानै फैगौ 30 तारिखसिम जागोन 6 दिन जागोन 6 दिनाव 6टा नाटक जागोन। दिनै फार्स्ट जाबाय मंगली नाटकआ बेयो जाबाय जोंनि बे उदालगुरि जिल्लानिनो आरो गाबोन राजस्थाननि बिदिनो 7टा रायजोनिफ्राय फैगोन।